संसाजा तीनो मंदाय हाथिनो प्रमोथाव गोबां बदलनि ताखु काहाम दुखु काहाम सम जॉइनिंग प्राइवेमनी मो पांडनी पांडती फंग चीनी मोदान सोरो और तमनाई जत्तो प्रमोथनी सेंट्रल डिस्ट्रिक्ट ब्लॉकनी लीडरशिप TWF बुरीमथानी वर्किंग प्रेसिडेंट टाइपनी लोकेशन बुस्कानो कुथुमी तमनाई ताकु काहाम दुखु काहाम सम नरंगो पाइफलाया चबानी चिबाई याफारे आंखो बाराखाइनो आनि कको सासिनाय चिनारो चिनी नेतृत्वर नानकुबानी कक चिनारो सालायका चंताबो बुबाग्रानी नेतृत्वबाई और त्रिपुरा हास्टेनी कोनो त्रिपुरासा कामी चाकमा कामी दालং कामी रामखल कामी रियान कामी जत्त कुड़ी दफा जे हानि बिसारक दङ जागायाव थांबाय जों दाबो दिनै आन्दोलननि कखनो सावै जों संगठन खालामदों दिनैनि आरो मसभायाव दिनै त्रिपुरामथानि सेंट्रल लिडार ताकु काहाम रामचाक गोथां जेटा नंनि बिस्काङाव स्राय स्राय जे कक बरफबाय जे सुग्रुबै सामानि अबलो दाबो त्रिपुरामथानि कक मो ककनो जों जत्त खावनाबै वानसबै दंगा हांखाय त्रिपुरा हास्टेव दाबो जे चिनी बरफ दंमानि 13 लाख उठुं 14 लाख उठुं खरक साफानो आलका पार्टी खायावै जत्त त्रिपुरामथा खायनायनि दरकार होननाय आं दाखोल बुखुराव वानसबो जों बयबो बायध्यै गोबांबा कक गोबांबा हिस्ट्री आसिक सालायलिया बयबो बकरो मासाव मो कासिया खेमबाय जुगबाय जों बुस्काङो जुदि आमपिके खासिलाया थामजा दंलाया सात बाय सात हामदलाया शुधु नेशनल पार्टीनि कक बैसिनि मोसालाया हांखाय आव बायनाय त्रिपुरासा जत्त थैथाया हाया वानसा कक साइमा दंसिनै